हेलौ लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा गुड निउज बेनो जाबाय दिनै मेट्रिक फाइनाल रिजाल्ट होसिगोन अफिसियेल नटिस फोसावबाय मैया 10 एप्रिलाव होगोन साननानै गोबां नेदोंमोन। दा फाइनाली गोदान अफिसियेल आपडेट फैबाय जों बेखौ नायगोन। दा बिनि सिगां जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबाय थागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा बे आपडेटखौ सोर होखो जों बेखौ नायगोन मानोना गोबां गोनो गोथो जायो। दानिया गुबै आपडेटआ फैबाय जों बेखौ नायनोसै गोबाव खालामा। दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थियो। दा एडुकेशन मिनिस्टार आसाम स्टेटनि बेनो जाबाय रनज पेगु बिथाङा फोसावबाय जे रिजाल्टआ दिनै नोंथांमोना मोनसिगोन। HSLC रिजाल्ट्स विल बी डिक्लेयार टुडे होनना बुंबाय। डेट मिन्स नोंथांमोना मोनसिगोन। 9 नोंथांमोना बाजिनाय लोगो इसु जागोन अफिसियेल नटिफिकेशन। 10:15 नोंथांमोना प्रेस नट मोनगोन आरो 10:30 रिजाल्ट लिंकआ एक्टिभ जानानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन। माने रिजाल्टआ 10:30 नोंथांमोननिया आउट जागोन। बेनो जाबाय मेट्रिक फाइनाल रिजाल्ट। दा बेनिखायनो बयनिसिमबो फंबाय बिनानावमोननिसिम अल द बेस्ट थाबाय जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो। दा बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे नोंथांमोना बयबो मिन्थियो। दा आसामनि मिनिस्टारानो होबाय अब्ला नोंथांमोना दिनै मोनमारसिगोन। जाय बिबानाव दङ बेनो जाबाय एडुकेशन एबा सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां रनज पेगुआ बेखौ आपडेट होबाय। दा बेखौहाय फेसबुक पेजाव लोगोसे टुइट खालामना होदों। नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दा बे रिजाल्टखौ जों बबेयाव नायनो हागोन होनोबा गोबांथार वेबसाइट मोनगोन जेरै सेबायावबो मोनगोन बेनिफ्राय शिक्षा रिजाल्टआवबो मोनगोन। जायखिजाया जोङो दायो सेबायाव थांनायग्रोगोन नाथाय लिंकआ दायो बर्थमान एक्टिभ जाथ'वाखै मानोना 10:15 जागोन नालाय बेयाव नोंथांमोना दायो मोननाय नङा। जायखिजाया बेयाव फैनानै नोंथांमोना नायनो हागोन। लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव प्लास शिक्षा रिजाल्टआवबो जोङो नायनो हायो। दा जोङो नै बेनो जाबाय जों 2025 नि HSLC रिजाल्टआव क्लिक खालामबा शिक्षायाव फैनानै जों बावबो माने रिजाल्टखौ जों मोनगोन। मानोना वेबसाइटआ गोबां बिजि जागोन मानोना लाख नायगोन नालाय। नाथाय मोनसे मोजां अपसन दंबावो बेनो जाबाय नोंथांमोना माने अफिसियेल एप्लिकेशन मोनसे एप दङ बेखौ डाउनलड खालामनानैबो लानो हागोन ASSEB नि। माने सेबानि मोनसे वेबसाइट दङ डाइरेक्ट माने एप्लिकेशन इनस्टल खालामनानै बेखौबो नोंथांमोना नायनो हायो। दा बेनो जाबाय नै नोंथांमोना मोनदों डाउनलड अफिसियेल ASSEB रिजाल्ट्स मबाइल एप दङ बेखौ क्लिक खालामबानो माने नोंथांमोना डाइरेक्ट प्ले स्ट'राव मोनगोन आरो गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन आरो। दा रिजाल्ट लिंकआ एक्टिभ जायोबा नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ लाबावगोन जाहाथे बोरै नायनो हायो।